Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जासिहरबाय। दा आङो दंफैयो नै लोगोफोर आब' रैसुमै मोना न'आव मोनफैबाय आङो दा। आब' रैसुमै मोनानि माने जेरैथिंबो बिबार फुल दङ नोंथांमोना नायलांबाय था नै गाइस जोबोद मोजां गायनानै दोनदों नै बिबारफोरा दा जिरायनानै दङ आरो नै राजाया नै आजाया साइकेल सालायनो रोङो ना रोङा आजा? रोङा? रोंद्रायो। आजा? आजा? आयो आयो आगैया हेलौ हान हेलौ होना होना ओइ खुगाया इसोलानि न' नोंसानि ना जोंहानि नोंसानिसा जोंहानिसो दे इयो जोंहानि नङाना ए हेलौ नै हेलौ नै लोगोफोर नै एसे मेकआप दाफबबाय आरोना मानोना जोङो एसे मोननैसो रिल्स बानायनो नागिरदों जोंहानि बिनानावबो दंफैखायो नालाय बिनानाव महिमा खाख्लारिबो दंफैयो नालाय जोङो दा भिडिअ एसे ओरैनो क्लिप लानो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय था नै देलायगासिनो महिमा बिनानावा Lions roaring in the morning sun, searching for a longer day. नै जोंहा रेडि जाजोब्बाय देलायबाय ओमफ्राय दा जोङो रिल्स बानायसिगोन आरो आब' महिमा बिनानाव जोङो दा रिल्स बानायनो माने रेडि जाखाजोब्बाय आलासि जाफैनायजों लोगोसे माने जोङो मोनसे मा होनो बेखौ मोनसे नेरसोन माने सिनायथि मोनसे सिनायथि मुभमेन्टआव माने थालांथो आरो जेनेबा थालांनायनि जोङो दा फट' साफायसिगोन रिल्स बानायसिगोन एसे ओमफ्राय दे बुंदाबो देनां जों नायनो ओमफ्राय बिन माने महिमा आगै मायाव खारदो नै आगै महिमा जिला जिखायो इयो ब्लगाव थानो आगै भाइग'नि चेनेलखौ सापर्ट खालामदो बयबो बर'दो बर' अनलायलायदो ना आगै मानोना दाना जोंनि साइडथिं माने बिदि जायो चेनेलखौनो माने रावबो सापर्ट खालामलाया नायनानैल' दोनो ओमफ्राय शेयार खालामलाया ओमफ्राय गुबुन साइडनिफोरनिखौ नायनांगौ माने नायो गोदान खुलिनायानो सानसेयावनो 15K 20K मानि जायो ओमफ्राय जोंनिया जायानो माने आगैना बेसे जाखो आंनिया दाबो माबा 3Kआनो थाङाखै गुबुन हारिनाथ' गामियाव सासे ओंखारबाथाय माबा सापर्ट खालामलायो आरोना जोंना राजाया दावराव जागासिनो थाफानो लाफाखादो नोंखौबो राजानो लाफाखादो नै बुंना हो नोंबो ब्लगखौ सापर्ट करो ऐसा बोल दीजिए बुङा बोरबायसो दे होमबा बयबो नायदो आरो ब्लगखौ आगैया माने जोंहानाव आलासि जानो फैदो नालाय ओमफ्राय जों मा खालामना थानो होननानै बरिं मोननायखाय माने दसे ओरैनो रिल्सखौनो बानायनो देलायलाबायबाय रिल्स बानायनोसै थ'दो बिदिब्ला रिल्स बानायनोसै स्टार्ट चलो नै महिमाया साहा फुदुंनो नागिरदों जोंनि थाखाय जोङो दा एबार साहा बिस्कुट लोंसिगोन गाइस नै आब'आ बिजिथार खामानियाव सिस्टेम बुग्रासो थाब बुग्रा दा जनायाव थांनो एसे हाखु दाखु जाबाय आब'आ बिनि थाखायनो जोङो दा साहा लोंसिगोन आङो आगैखौ ओंखाम जानो मोनदिया मालाबा जाहोसिगोन दा खामानिया आथुर नालाय आं अफिसाव थांग्रोनोसै स' नोंथांमोना ओंखाम जाहोआखै होननानै मिन्थिदोबाबो गाज्रि मोननानै आरो फैलायगोन माथो फैबायानो थाखायोना लोगोफोर सा
लाल सा संख्रिनि सासो आरो गोथाव लोंसिगोन आरो होनलाय संख्रिनि सा सिनिनि सा खोथा सावरायनो फैदो नै बिथिंजायबो फिल्म शुटिं फुल मुभि लागासिनो जोंनिया ओंखायनो फुल मुभि लागोन नालाय जोङो बे फिल्मनि बिमा जाग्रा बै सासेयाबो बिमा जाग्रा बिसोरखौबो लासिगोन आरो सासे पार्ट होजोबसिगोन आरो एक्ट्रेस होजोबगोन एबार बिसोर सानैखौ ओमफ्राय फुल मुभि लागोन बिब' बिनानाव बुलायलायनाय नांलायलायनाय ओमफ्राय उनाव हाबा जाखांनानै स्क्रिप्टफोरखौ खोन्थाजोब्बा मालाय गैला जोब्बाय गैला बन्द सालायनाया एबार हायाखै बिनानाव बिराद खामानि मावगासिनो बे साया उपाय गैया आंहा दलद जिरायनानै लोंबाय थादों आलासि नालाय नाजाबासो हागोन आब' बिसोरो बांसिन फारसेन जोङो साहा लोंनायजों लोगोसे भिडिअनि खोथा सावरायलायबाय जे फैगौ समाव जोङो माबायदि भिडिअ लागोन जे सोरनि मा रल बेफोरखौ जों गासैखौबो सावरायनानै लाखाजोब्बाय स' गाइस नोंथांमोना नायलांबाय था बिदिनो फुल सिखावा नै फुल सिखाव हेलौ महिमाया माने गावसानि न'आव फुल गैयानो बिदि फुल गैयैखाय माने फुलि लांनानै थांनो नागिरदों आरोना बिराद न'खौ बिराद फुल बागानजोंनो साजायजोब्बाय जाहैदों माने आंथ' नुहैयाखै थांनानै नायहैबासो मोनथिसिगोन माबायदि साजायदों नै बियो जाहैबाय आब' रैसुमैया साजायजोबनाय माने जा मोजां दाथ' बिबार बारनाय सिजोन गैया नालाय नै बा बरिया बिथिंजा मादैमोना मालाय थास' फाननायनि सुनायनि एखे माने ओमफ्राय नै बिथिंजा जाहैबाय बिबार फुलिखौ फुगासिनो माने नै राजाया हरनो बादोंमोन दा न'आव थांनो रेडि जाबाय गाइस नै गावबागाव दसेनि थाखायल' फैदोंमोन नालाय जोङो उनाव लोगो मोनफिनसिगोन बिनानावजों ओमफ्राय दा जोङो थांसिगोन आरोना ओमफ्राय बिनानाव माबा मोनसे होनदो अननानै सापर्ट खालामना होमबा बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ बेनो आरोना शेयार खालामलायनांगौ खायफा माने शेयार खालामनो हाया नायनाल' थायो माने शेयार खालामना होनांगौब्लासो एसे एनै फिसा फिसौ माबाफोराबो देरो नालाय ना बेफोरखौ एसे बुजिलायनांगौ आरो स' थांदो मोजां थांदो आंहाबो बेलेग नै बिथिंजायबो एक्ट्रेस बिमाया एक्टर बिमा सर्ट भिडिअनि ओमफ्राय बिथिंजा नै बिथिंजा मामोनलाय एक्ट्रेस बिमा माबानि रांखिनि बिबोनांनि बिखुनजो रांखिनि बिबोनां फिल्मनि ओमफ्राय नैबो रांखिनि बिबोनांनि एक्ट्रेस ना ओमफ्राय नै आरो गोरिबावबो बिमा जानाय माने गासैबो फिल्मनि मेम्बार गोजा आरो फिल्मनि स्टिन खालामनायनि गोजा ओमफ्राय बाय टाटा नै थांसिगोन मादैयाबो थांसिगोन ओमफ्राय जोंबो थांसिगोन आरो गाइस टाटा ओं बाय ओं दे लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनानै दाबाव बाय बाय